बयनिसिमबो जयमासि इसोरा बाख्नाय जाथों। दिनैनि बे गेदेर सान गोथार सानजों लोगोसे जोङो मादार्स डेखौ जों मोननो हादों। बेनिखायनो बयनिबो सिगाङाव इसोरखौ हामबाय होननायजों लोगोसे दिनैनि बे गिर्जाखौ दैदेननाय दैदेनगिरि लोगोसेनो बेयाव जथुमनो हानाय बे मण्डलीनि साफ्रोम दिकन दैदेनगिरिफोर लोगोसे आइजोफोर आरो लोगोसे जोंनि गेजेराव आलासि जि दंफैयो बिथांखौ आं गोसो गोरबोनिफ्राय हामबायनाय जासिनाय थाबाय। बे समाव आं दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ लाबोनो लुबैदों जाहैबाय मादार्स डे बे बिमा सानखौ जोङो मानो फालियो बा मानो फालिनांगौ बेनि खोथाखौ आं बारा गोबाव बुंनो होननानै आं सानाखै। सारा बुहुमनाङाव दिनै बिमा सानखौ फालियो। मानो फालियो होनोबा जायनि गेजेरजों जों दिनै संसारखौ नुनो मोन्दों नङा होमबा। बेनिखायनो जों बिमाखौ दिनै मान होनायनि गेजेरजों जों मानियो। सारा बुहुमाव मानियो, गुबुन गुबुन तारिखावबो मानियो, नाथाय बांसिन हादरावनो दिनैनि बे मे दाननि सेकेन्ड सानडेखौहाय बे मादार्स डे होननानै जों फालिनाय जायो आरोना। मादार्स डेनि गेजेरजों जों दिनै बिमाफोरनि कुवालिटि, जों सासे मोजां बिमा जानो थाखाय जों मा मा जानांगौ बेखौ जों दिनैहाय सोलोंगोन। आरो लोगोसे जों दिनै इसोरनि गोहोमजों खांजानाय सासे बिमाजों जानो दिनैहाय जोङो हास्थायनि। दा गडलि इनफ्लुयेन्स अफ ए मादार नैबे बिसयखौ लानानै आं दिनैहाय बुंनो लुबैदों नोंथांमोननि गेजेराव। सासे बिमानि इसोरजों थानानै बिनि गोहोमथिखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनो लुबैदों। नङाब्लाबो ए मादार्स लिगेसि अफ फेथ होनना सासे बिमानि जि इसोरखौ फोथायनाय, बे फोथायनायनि उन जोलैफोरनि थाखाय बियो मा खालामनो हायो उनमोनथाय। जों जेब्ला सासे बिमाया इसोरनाव नांथाबनानै गडलि मादार जानानै जों जेब्ला थांनानै थागोन, अब्ला बेनि गथ'फोरनि उनमोनथाया मा जायो बेखौहाय आं दिनैहाय बुंनो लुबैदों। जोंनि बिमाफोरा मा होननानै बुङो, सासे जोंखौ थुलुंगा होग्रा जायो, नार्सारार, बे टिचार्स जायो, जोंखौ फोरोंग्रा जायो, जोंनि फोरोंगिरि जायो, प्रेयार वारियर्स जायो होनना बुंदों। आरजनि दावहा नांग्रा दिनै जों गथ'फ्रा जेब्ला लोमजायो जोंनि फरायनायनि थाखाय मोनफ्रोमबो बिसयनि थाखाय दिनै बिमाफ्रा आरज खालामो होनना बुंदों। एन्ड लिडार्स इन द फेथ होनना बुंदों। जोंनि फोथायनायनि गथ'फोरनि फोथायनायनि दैदेनगिरिया जोंनि बिमाफ्रा गिबियाव जायो होनना बुंदों। बेनिखायनो जायफोर बिमाफ्रा बेबायदि इसोरनाव नांथाबनानै गावनि जिबनखौ इसोरनि गोहोमजों दैदेनो, बेबायदिनो गथ'फोरनि उन जोलैया मा जायो जों बेखौ दिनैहाय नायनि। दिनैहाय जोङो एनआरसिनि बेलायाव जों मिथिनो मोन्दों नङा होमबा। जोंनि उन जोलै लिगेसि जों नायनाय नुनो मोन्दों, बिनि बिबौनि बिबौ ओरैजाय। बेनिखायनो जोंनि जिबनावहाय इसोरनियाव जों जेब्ला नांनानै थागोन, इसोरनि फोथायग्रा बिमाफोरनि लिगेसिया बिनि उन जोलैयाव दिनै माबायदि बोर मोनो जों बेखौ नायनो हायो नङा होमबा। दिनैहाय पौला तिमथिनो लाइजाम हरनायाव जों जेब्ला नायोना, जोङो दिनैहाय मोननो हायो बिनि बिबै लुइस होनना मोनदों आरो बिनि बिमा इउनिक। बिनि गेजेरजों दिनै मोजां बाथ्राखौ फोरमायदों। दिनै इसोरनि बोरा बिनि जोलैनिफ्राय जोलैसिम बियो थांबाय थायो होनना बुंदों। बेनिखायनो दिनै बे एग्जाम्पलखौ जों दिनैहाय नायनि। दिनै तिमथिनि बिबै आरो बिनि बिमानि गेजेरजों इसोरा दिनै मा फोरोंदों बेखौहाय तिमथिखौहाय। बिनोहाय मोनसे मा होनना बुंदों, बिनि थांनानै थानायाव फोथायनायखौ बियो दिनैहाय फोरोंदों। आरो ख्रिस्ट'नियाव खामानि मावनो देरलांनो थाखाय दिनै बिनि बिमा आरो बिनि बिबैया फोरोंदों होनना बुंदों। बेनिखायनो जोंनि दिनैनि बे जिबनावबो जोंनि बे बिमाफोरनि थाखायबो नैबे फोरोंनायखौ जोंनो नांगौ होनना बुंदों। दिनैहाय बिनि आरज खालामनाय समावहाय, जोंनि गाज्रि समावहाय जोंनि बिमाफोरा दिनै आरज खालामो। बै समावबो दिनै तिमथिनि थाखाय बिनि बिबै आरो बिनि बिमाया आरज खालामदोंमोन। गाज्रि समाव गिर्जायाव हाबैनि थाखायबो गथ'फोरनि थाखाय आरज खालामगोन। आरो स्पेसियेलि बिसोरनि आखल आखुनि थाखाय, बिहेभियारनि थाखाय, गावनि न'खरनि मोजां जालांनायनि थाखाय जों दिनै बिमाफोरा आरज खालामो होनना बुंदों। बेनिखायनो नैबेयाव आं बाइबेल स्टडि मोनसे फरायनानै लानो, बिनि उनाव जों थांगोन। गालातियाननि बालाबनि गुसिरै गालातियान चेप्टार 6 भार्स 9 आव जेसे खाबु मोनो एसे जोङो साफ्रोमनिबो गाहामखौ मावनि होनना बुंदों। जों दिनै बिमाफोरनि थाखायल' नङा, जों बयबो जेसे खाबु मोनो एसे जों मोजांखौ मावनो जों हास्थायनि होनना बुंदों ना। बेनिफ्राय न'खरसेफोरनि थाखाय रासिनै गाहाम मावनो, जोंनि न'खरनि थाखाय जोङो रासिनै मोजांसिनाव मोजां मावनो थाखाय जों दिनै हास्थायनि होनना बुंदों। अब्ला जों दिनैहाय सोलोंनि बेखौनो। दिनैहाय सासे इसोरनाव थाग्रा बिमानि गोहोमा जोंनि इयुन जोलै गथ'फोरनि थाखाय मा बिहोमा होलाङो, मा गोहोम खोख्लैयो, बा जोंनि गथ'फोरनि थाखाय मा उनमोनथाय होलाङो जों बेखौ दिनैहाय सावरायनि ना। बेनिखायनो जोंनि सासे बिमाया जोंनि मोजां हास्थायग्रा जायो होनना बुंदों। जोंखौ थुलुंगा होग्रा जायो। बियो जोंनि सासे मोजां फोरोंगिरि जायो। आरो मा होनना बुंदों, आरजनि दावहा नांग्रा, आरजनि गेजेरजों जोंनि गथ'फोरनि थाखाय बियो दावहा नांनो थियारि जायो होनना बुंदों। आरो सासे फोथायनायनि सासे मोजां दैदेनगिरि होननानै बिमाया दिनै गसंथियो होनना बुंदों। बेनिखायनो जोंनि बिमाफोरनि थाखाय नैबेयावहाय जों साननानै नाय, जेब्ला सासे गथ'आ जोनोम जायो, जोनोम जायोब्ला बिनि गथ'नि
थाखाय बियो उन्दुनाय गैयै नामा स्लिपलेस नाइट बियो उन्दुनाय गैयै हरखौ बियो बारहोनांगौ जायो बाखनाय जानाय मोनालासिनो गावनि जिउखौ बियो थांनांगौ जायो आरो बिनि गोबां बारहुंखा फैब्लाबो अखा फैब्लाबो गथ'नि थाखाय बियो जिंगासिनायजों गथ'खौ मोजां खांलांनो नांदों नाथाय बेफोर गासैखौ संसारनि मानसिया नुवाब्लाबो इसोरा नुयो नांदों गड सिज इसोरा दिनैहाय नुयो आरो बिनि थाखाय बियो मोजां बान्था सोरगो रायजोआव होयो गड रिवार्ड्स होनना इसोरनि बान्थाखौ जों मोननो हागोन इसोरनि मान होनाय गड अनार्स बेखौ जों दिनै मोननो हागोन नांदों सासे फोथायग्रा बिमा जायोब्ला जों बेबायदिखौ मोननो हागोन आरोना बेनिखायनो जों दिनैहाय साननानै नाय गथ'नि मोनफ्रोमबो दायफोर सोलायनो हागौ गथ'फोरनि फरायसालियाव थांनायखौ बिमाफ्रा दोनहैनांनो हागौ आरो बिनि जानाय लोंनाय संनायनि गासै दायित्वखौ दिनै बिमाफोरा लानांगौ नांगौ बेफोर गासैखौबो जों संसारनि मानसिफ्रा नुवाब्लाबो इसोरा नुयो नांदों आरो जाय बिमायानाखि नैबेबायदि सानो माबायदि सानो आंनि मावनाया जायाखिसै नामा आं गथ'खौ मोजां खालामनो हालाय नंला नामा आं गथ'खौ बेबायदि खालामनो बेबायदि मोजां जायफ्रानाखि सानो बेबायदि बिमाफ्रा मा होनना बुङो इसोरा बेखौ इउ आर प्लान्टिं सिड्स अफ इटारनिटिनो जोबलाङै जिउनि थाखाय नोङो गथ'खौहाय बेगर फोबाय होननानै बाइबेला जोंखौहाय दिनै फोरोंदों इसोरा दिनै जोंखौ फोरोंदों होननानै जायनाखि बिमाया गावनि गथ'खौ मोजां जाजानो लुबैनानै मोजांनि थाखाय मोजांसिन इसोरनियाव नांथाबनानै आर'ज खालामो होनना बुंदों नै बेबायदि बिमाया गावनि गथ'खौहाय बेगर फोबाय होननानै बुंदों मोजां बेगर फोबाय आरो बियो जेब्ला मोजां बेगर फैगोन बियो मोजां फिथाइ बियो थायनो हागोन होनना बुंदों ना बियो नांथारगौआव फोथायनायाव गोख्रों जानो हागोन होनना बुंदों बेनिखायनो जों दिनैहाय बेवहाय मोनसे बाइबेल सिरिनायनि 2 तिमथिनि 7:12 जोंखौहाय बुंदोंना पौला बेवहाय 2 तिमथिनि लाइजामखौ जों लिरहरनायखौ जों नायनो बेवहाय नोंहा नंथारगौ फोथायनाया दं बेखौ आङो गोसोखाङो होनना बुंदों नोम्बै लइस आरो नोमा इउनिकाबो बेबायदिनो फोथायनाया दंमोन होनना बुंदों दिनैहाय बे तिमथिखौहाय 2 पौला दिनै लाइजाम लिरहरदों गावनि बिबैखौ जेब्लाबो बियो मेनसन खालामदों गावनि बिमाखौ जेब्लाबो बियो बुंथिहरबाय मानोना बिनि मावनायफ्रा बिनि आखलफ्रा इसोरनि हामजा जानाय बायदि बियो मावदोंमोन बियो सोलिदोंमोन आरो गावनि गथ'खौहाय बियो बेबायदि मोजां खांदोंमोन होनना बुंदों तिमथिनो फोरोंदों फोरमायदों नोंखौ बेबायदि खांदों नोंनि बिबैया ओरैमोन नोंनि बिमाया ओरैमोन जिउआव दावगाखांहोनो जिउआव थुलुंगा होनो थाखाय आरो आङो मिथिगौ नोंबो बे फोथायनाया दङ होनना बुंदों बेनिखायनो तिमथिखौबो होनदों नोंहाबो बे फोथायनाया दङ मानो थाखाय बे फोथायनाया फैगोन दिनै बिनि बिबैनि गेजेरजों बिनि बिमानि गेजेरजों जोंनि जिबनावबो जोंनि गथ'फोरखौ जों जुदि मोजां खालामनोब्ला जोंनि बिमानि गेजेरजों जोंनि बिबैनि गेजेरजों जों गथ'फोरखौ जों मोजां खालामनो हायो जोंनि बिमाफोरनि आखला मोजां नङाब्ला जोंनि बिफाफोरनि आखला मोजां नङाब्ला जों गथ'फोरनि उन जोलैनि जि बोर बेखौ जोङो मोननाया गोब्राब जागोन होनना बुंदों बेनिखायनो जों दिनैहाय बेयाव नायनो जोङो आत्मिक स्पिरिचुवेल मादार जों जानो आत्मिक जिउनि बिमा जोङो जानो दिनै हास्थायनाय होनना बुंदों आत्मिक जिउनि बिबैफोरजों जानो हास्थायनाय जों संसाराव थांनानै जानाय थानायनि थाखायल' नङा नाथाय आत्मिक जिबन जों दानि बुंदों नङा होमबा इसोरनि गाहाम बाथ्राखौ लानानै इसोर गावनि गथ'फोरखौ दैदेनलाङोब्लासो फैबाय थानाय फिउचारनि थाखाय बे गथ'आ इसोरनि आत्मिक आहारखौ मोननानै बे देरलांनो हागोन होनना बुंदों दिनैहाय जों गोबाङा नुगोन ससियेल मिडियायाव जों नुगोन सेल्फि लानानै गावनि बिमाजों होगोन आंनि बिमा आइ लाभ माइ माम बेबायदि होनो हागौ नाथाय गोसोआव मा दं फट' होखांबाय दसे उनाव बिमाजों नांलायबाय लाब जानाय नङा गिदिर गिदिर दख'ना दामि गोसानि दख'ना होनो हागौ बिबारफोर होनो हागौ अनथोब अननायनि बान्थाफोर होनो हागौ नाथाय जों बिमाखौ माबायदि दिनै जों रेसपेक्ट खालामनो हादों माबोरै जों मान होनो हादों बेखौसो नायनो दिनै बाइबेला जोंनो मा रिफ्लेक्ट खालामदों बे समावहाय दिनै जों बिमाफोरखौ माबोरै रेसपेक्ट खालामनो जोंनि गथ'फोरनि थाखाय आं बुंनो लुबैदों बे समावहाय दिनै बाइबेला जोंखौ बुंदों जोंनि बिमाफोरखौ मान हो माबोरैहाय मान होनांगौ स्पिरिचुवेल इनफ्लुयेन्स आत्मिक जिउनि जि गोहोम बेखौसो इसोरा दिनै जोंनि जिबनाव मा होखो गिर्जाया दिनै जोंनो मा फोरोंखो इसोरनि बाइबेलनि बोसोना जोंखौ मा फोरोंनो बेजोंसो जों इसोरखौ हामबाय होनो जोंनि बिमाफोरखौ हामबाय होनो रोंनांगौ दिनै मादार्स डे होननानै जों बिमाखौ सेल्फि लानानै ससियेल मिडियायाव होब्ला जानाय नङा जोंनि आत्मिक जिबनाव इसोरनि जि होनाय गुनखौ इसोरनि होनाय जि फोरोंनाय अननायजों नै बेखौसो जों बिमाखौ हामबाय होनो हानांगौ होनना बुंदों बेनिखायनो दिनैहाय जोंनि जिबनाव जों गोहोम खोख्लैनो गोनांब्ला होनना बुंदों जेब्ला सासे बिमाया
मोजां बिमा जागोन बिनि मावनाया जुग जुग गोसोखां जाबाय थागोन होनना बुंदों दिनैहाय जों तिमथिनि गेजेरजों जों मोननो हादों बिनि बिबै बिनि बिमानि जि मावनाय बियो दाबो जोंजों गोसोखां जाबाय थादों होनना बुंदों बेनिखायनो सासे मोजां बिमा जानोब्ला बिनि गोहोमा मा जायो होनना ए मादार्स इनफ्लुएन्स इज लास्टिं होनना बुंदों बिनि जि गोहोम बियो जोरलांबाय थायो होनना बुंदों आं थैनानै थांनायनि उनावबो बियो थाबाय थागोन होनना बुंदों बेनिखायनो बोसोन बिजाबनि 22 बालाबनि दसिरायाव जोंखौ बुंदों प्रभाब चैप्टार 22 भार्स 6 आव जोंखौ बुंदों माबोरै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदों होनना बुंदों जोंनि बिमाफोरनि थाखाय अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव गोसोखांफ्लायगोन होनना बुंदों जोंनि गथ'फ्रा जों थैनानै थांब्लाबो बेयो जोंखौ गोसोखांबाय थागोन होनना बुंदों दिनै तिमथिनि फोथायनाया बिनि बिमानि गेजेरजों बिनि बिबैनि गेजेरजों नुजाथिदों दिनै बिनि बिमानि फोरोंनायनि गेजेरजों बिनि बिबैनि फोरोंनायनि गेजेरजों बिनियाव आत्मिक जिबननि जि थाबायनाय बेखौ बियो दिनै मोननो हादों होनना बुंदों स्पिरिचुवेल वाक उइथ गड होनना बुंदों इसोरजों आत्मिक जिउखौ होनानै इसोरजों माबायदि खामानि मावनांगौ दिनै तिमथिया बेखौहाय मोनथिनो मोनदों होनना बुंदों बेनिखायनो जोंनि बिमाफोरखौ जों इनकारेज खालामनो थाखाय जोङो बिमाफोरनि बाथ्राखौ लानानै बिमाफ्राबो जुदि इसोरनि बाइकखौ जों जोंनि आत्मिक जिबनखौ जों फेदेरलांनो हानाय जों बेखौसो नायनांगौ होनना बुंदों नाम्बार वानआ जों बेखौ मोननो हाबायना जेब्ला सासे मोजां बिमा जानो हायो अब्ला बिनि गोहोमा लास्टिं जाबाय थायो होनना बुंदों 2 नाम्बारावहाय ए गडलि मादार इज ए ब्लेसिं होनना बुंदों इसोरजों बोर होजानाय बा इसोरजों नांथाबग्रा बिमाया बोर होजानाय होनना बुंदों बियाव इसोरनि बोरा थाबाय थायो होनना बुंदों ना बिनि गथ'फ्रा मा जायो होनना बुंदों हार चिल्ड्रेन राइज एन्ड कल हार ब्लेसड होनना बुंदों हार हाजबेन्ड अल्सो एन्ड हि प्रेजेस हार होनना बुंदों बिनि बिसायाबो बिखौहाय बाख्नायगोन मानिगोन आरो बिनि थाखाय बि इसोरनाव हामबाय होनगोन होनना बुंदों बिनि गथ' गथायफ्रा मोजां मोननायखौ दिन्थियो आरो बिसायाबो बाख्नायगोन बिसायाबो बेखौ बुङो मा होननानै बुङो बेखौहाय गोबांथार मोजां हिन्जावफोर दं ओमफ्राय बयनिख्रुइ नोङो मोजांसिनथार होननानै बुंगोन होनना बुंदों जाय हिन्जावा बेबायदि मोजां बेखौहाय बिनि बिसायाबो संसाराव गोबां हिन्जावफोर थागोन नाथाय नोंनो साबसिनथार होननानै बुंगोन होनना बुंदों अब्ला जों सासे मोजां बिमा जानो मोजां हिन्जाव जानो जों हास्थायनांगौ होनना बुंदों ए गडलि मादार इज ए ब्लेसिं जायफ्रानोखि इसोरनि हुकुमजों इसोरनि बाथ्राजों बिनि रदायजों थाग्रा बिमा बे जेब्लाबो बोर होजाग्रा नंगौना बियो बोर होजाग्रा बेनिखायनो जों दिनैहाय नायनो जोंनि जिबनावहाय दिनै बोसोन बिजाबनि 34 बालाबाव जों जेब्ला नायना बेयावहाय जों सासे हिन्जावनि उइसडम बिनि गियानखौ जों मोननो हायो काइन्डनेस बिनि अननायखौ जों दिनै मोननो हायो हार्ड वर्क गोबां गोब्राब खस्थ' खालामनायखौ जों मोननो हायो आरो फोथायनायनि बिसयै जों दिनैहाय मोननो हायो बेनिखायनो जोंनि वमेनफोरनि थाखाय जोंनि आइजोफोरनि थाखाय बिमाफोरनि थाखाय चेलेन्जआ मा इसोरनि हुकुमजों इसोरनि जिउ आत्मिक जिबन खुंनायखौसो जों दिनै चेलेन्ज खालामनो गोनां जानानै दंना दिनै मानसिया रावबो पारफेक्ट नङा हाजोबा इसोरनि बुंनायखौ नाथाय जों जेसेबां हायो इसोरनि बाथ्राजों इसोरनि रदायजों बिनि हुकुमजों मानिनानै जोङो सासे गडलि मादार इसोरनि सासे बिमा जानो जोङो दिनै हास्थायनांगौ होनना बुंदों बेनिखायनो जों जेब्ला सासे इसोरनि सासे मोजां बिमा जायो अब्ला जों मा जायो ए मादार्स प्रेयार्स हेभ पावार होनना बुंदों सासे बिमानि आर'जआव ओरैबायदि गोहो थायो जाहैबाय गासैखौबो बियो सोलायहोजोबनो हायो जों सोलायहोजोबनो हायो 1 सामुएल 1 बालाबनि 27-28 जों जेब्ला नायना 1 सामुएल चैप्टार 1 भार्स 27-28 जों जेब्ला नाय बेयाव जों मा मोननो हायो दिनैहाय बे गथ'आनो जायनि लागै आङो आर'ज खालामदोंमोन होनना बुंदों हान्नाया नै बेवहाय बुंदों गावनि गथ' सामुएलखौ बियो बुंदों इसोरनियाव लाबोदों नैबे गथ'आनो जायनि थाखाय आं आर'ज खालामदोंमोन आरो फोरबोआ आंनि हास्थायनाय बायदि बे गथ'खौ आंनो होबायमोन जेखौ बियो हास्थायदोंमोन फोरबोआ बेनो होदों होनना बुंदों बेनिखायनो आङो बे गथ'खौ लाबोनानै फोरबोनो बावबाय होनना बुंदों फोरबोनो बियो दिनैहाय बावदों जों दिनै साबेसे बिमाया गावनि गथ'फोरखौ फोरबोनो बावो फोरबोनो गथायनानै होयो जों एसे सोंनानै नाय जेसे गोबाव गोथाङै थागोन एसे गोबाव बे गथ'आ फोरबोनि जागोन होनना बुंदों संसाराव जेसेबां समसिम बियो थांनानै थागोन बे फोरबोनिनो जागोन बे सामुएलखौ दिनै बावदों होनना बिनि उनाव बिसोरो फोरबोखौ खुलुमदों होनना बावखांनायनि उनाव बे फोरबोखौ खुलुमदों होनदों नैबेयाव हान्नानि बाथ्रा बुंदों I prayed for this child and the Lord has granted me what I asked of him होनना बुंदों जायखौ बियो इसोरनाव बिदोंमोन बेखौ बियो होबाय होननानै इसोरनाव बियो आर'ज खालामदों हान्नाया
अब्ला जोंनि जिबनाव जों दिनै इसोरनाव जों बेबायदि खालामनो हागोन ना हाया? बिनि फोथायनाया दिनै सामुएलखौ इसोरनियाव नांथाबनानै सासे गेदेरथार गियानि गोहोगोरा दिनै इसोरनि रदाय बायदि बियो गावनि गथ'खौ खालामनो हादों होनना बुंदोंना। स्पिरिचुवेल आत्मिक जिउनि जि गोहोमखौ बियो गालांनो हादोंमोन। सासे हान्नाया बिमा जानानै बियो सासे मा होनना बुंदों बेवहाय प्रेयारफुल मादार होनना बुंदों। आर'ज खालामनायनि गेजेरजों इसोरनो गथायनानै सासे इसोरनाव नांथाबग्रा आइजो होननानै बियो गावखौहाय दिनै सिनायजाहोनो हादों होनना बुंदों। बेनिखायनो जोंबो दिनैहाय जोंनि गथ'फोरनि गोब्राब समाव, जोंनि न'खरनि गोब्राब समाव, जोंनि मण्डलनि गोब्राब समाव आर'जनि गेजेरजों जोंनि बिमाफोरा जेब्ला आर'ज खालामगोन, बे आर'जआ पावारफुल गोहोगोरा जायो होनना बुंदों। बेनिफ्राय 4 नाम्बारा जाहैबाय जायनोखि इसोरजों गडलि मादार जिउ खुंबाय थानो हायो बेखौ मा होनो गड अनार्स द रल अफ ए मादार। जोंनि बिमाफोरनि जि खुंनाय नियम खान्थिफोरखौ जायफ्राखि मोजाङै खाङो बेखौ इसोरा मान होयो होनना बुंदों। जों इसोरखौ मान होनांगौ, नाथाय इसोरासो जोंखौहाय मा होनांगौ, जोंखौहाय बियो दैखाङोखाय बे बाथ्राखौ दिनैहाय बुंदों। जायफ्रानोखि इसोरनि रल बायदि बिनि बुंनाय बायदि जोङो बिमा हिसाबै जोङो खुङो, गडलि मादार हिसाबै जोङो दिनैहाय जिउखौ खुंनो हायोब्ला बेयाव इसोरा जोंखौहाय मान खालामो होनना बुंदों। जोंखौ बियो बोजबना लायो। एस ए मादार कम्फर्ट्स हार चाइल्ड होनना बुंदों। स' विल आइ कम्फर्ट इउ। नैबेयाव बाथ्राखौ जों दङ आइजायानि 66:13 जों जेब्ला नायोना, बिमाया जेरै गावनि फिसाखौ गोजोन होयो बेबायदिनो आङो नोंसोरखौ फोजोनगोन होनना बुंदों। बिमाया जेरै गावनि गथ'फोरनि नांगौफोरखौ हानायमानि बियो होनो सेस्था खालामो, गोजोन होनो सेस्था खालामो, इसोराबो दिनै जों बिमाब्लाबो इसोरनाव जों जेब्ला गडलि जिउ खुंगोन, सासे इसोरनि हुकुमजों मानिनाय सासे बिमा जागोन, अब्ला जोंनि नांगौफोरखौ बियो होफायगोन आरो जोंनो बियो गोजोन होगोन होनना बुंदों। दिनैहाय जों साननानै नायना, दिनै इसोरा दिनै मानसिखौ अननायखौ गावनि महरजों बियो दादों होनना बुंदों। दिनै गावनि अननायखौ दिनै बे बिमाफोरनि गेजेरजों दिनै रिफ्लेक्ट खालामनो, जायनि गेजेरजों बियो दिनै जोनोम जाहोदों फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ, अब्ला बेसे अनो। जों जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जोनोम जानो थाखाय भबिष्यबाणी होजानाय जाबाय, मारियामखौ सायख'नाय जाबाय, माबायदि गोथार सासे सिख्ला आयदाखौ बियो सायख'नानै लादों जों साननानै नाय। बेनिखायनो अब्ला सासे बिमा जानो थाखाय बेसे खस्थ' दङ, सासे गोथार आयथा सिख्लानि गेजेरजोंसो दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ सारि जाहोदों। अब्ला बिनि गुना माबायदिमोन, मरियामनि गुना जों साननानै नाय। अब्ला बिनि बिमा, जिसुनि बिमा जानायनि उनाव बियो माबायदि गुन दंमोन। जोंबो दिनै बेबायदिखौ जों दिनै हास्थायनांगौ दंमोन। जोंबो दिनै हास्थायनाया इसोरनि बेबायदि बोरखौ मोननोब्ला जों सासे इसोरनि मानिग्रा, इसोरनि हुकुम बायदि मानिग्रा, बिनि रदाय बायदि खारब्ला जानो नांगौ आरो। दिनै इसोरनि केरेक्टारखौ जों दिनै मारियामनि गेजेरजों नुनो मोनदों। बिनि हास्थायनाय बायदि, बिनि लुबैनाय बायदि गासै केरेक्टारखौ बिनि मारियामनियाव नुनो मोन्दोंमोन। बेनिखायनो जोंबो दिनैहाय जोंनि बिमाफ्रा इसोरनि हामजानाय आखल आखुखौ जों दिनै गाव गावनो जों गायसननानै लानाय ना। जेब्ला जों बेबायदि जागोन, अब्ला जोंनि दुखुनि समाव, जोंनि निदाननि समाव, नांगौ समाव इसोरा जोंखौ हेफाजाब खालामो होनना बुंदों। बे जोंखौहाय जोंनि नांगौ मानिखौ बियो होफ्लायगोन होनना बुंदों। नाम्बार 5 जाहैबाय सासे जेब्ला इसोरनियाव थाग्रा आइजो जायो, ए गडलि मादार लिभ्स ए स्पिरिचुवेल लिगेसि होनना बुंदों। जोंनि जेब्ला इसोरनियाव नांथाबग्रा आइजो जागोन, जों बिमा जानो हागोन, बिनि लिगेसिया, बिनि उन जोलै, बिनि बिहोमाया जुग जुग गोसोखांजाबाय थागोन, बे थाबाय थागोन होनना बुंदों। जों जेब्ला बोसोन बिजाबनि 37 बालाबनि 29 आरो 29 सिरियाव जों नायोना, जों बेयाव मोननो हायो, मा मोननो हायो, बिनि गथ' गथायफ्रा मोजां मोननायखौ दिन्थियो आरो बिसायाबो बाख्नायो। जों दानि फरायबाय नङा होमबा? बिसाया बुङो, गोबांथार मोजां हिन्जावफोर दङ, आन्थाय बयनिख्रुइ मोजां मोनजाथावसिना, मोजांथारसिना नोंनो नांगौ बुंगोन होनना बुंदों। दिनै सासे इसोरनियाव थाग्रा आइजो जायोब्ला जोंनि बियो मा गालांनो हागोन? इसोरनियाव आर'ज खालामनाय, इसोरनियाव फोथायनाय, बेखौ जोङो दिनै मोनबाय थानो हागोन। जोङो बिमाफ्रा थैनानै थांनायनि उनावबो जोंनि गथ'फ्रा, जोंनि उन जोलैफ्रा जोंखौ रायखांगोन, आंनि आइया बेबायदि आर'ज खालामोमोन, बेबायदि गोसोखाङोमोन, बेबायदिखायसो जों दिनै बेबायदि जानो हादों। इसोरनियाव बिनायनि गेजेरजों दिनै बे अबस्थासिम जों मोननो हाबाय। बेबायदि जों दिनैहाय खालामनि ना। नाथाय जों दिनैहाय संसाराव जों साननानै नायना, जों दिनै आइजोफोरनि आर'जआव गोबां गोहो दं होननानै आं बुंबाय थादों नङा होमबा? जोंनि आर'जआव गोबां गोहो दं, आरो बे गोहोखौ जों मोननोब्ला जोङो इसोरनियाव
गदलि जिउ खुंनो नांगोन होनाबो इसोरनि हामजानाय बाथ्राफोरनि गेजेरजों इसोरनि रदाय बायदि जोंनि जिउखौहाय जों खुंनांगौ होनाबो दिनैहाय जों बांसिन महिलाफोरखौ जों आर'ज खालामनायखौ जों नुनो मोनगोन नङा होमबा महिला गिर्जायावनो जा जियावनो जा गावनि गथ'नि थाखाय जोंनि पास्टरफोरनि थाखाय जायफ्रानोखि गथ'फ्रा दिनै गाज्रि जालांगासिनो दं लाइमोनफोरनि थाखाय जोंनि बिमाफ्रा बांसिन आर'ज खालामो होनना बुंदों आरो साफ्रोम फोथायग्रानि थाखाय जोंनि बिमाफ्रा आर'ज खालामो आरो बिसोरनि आर'जफ्रा बांसिन खोनासंजायो मानो थाखाय बिसोरनि आत्माया इसोरनियाव गाबनायजों बिसोर आर'ज खालामोना बेनिखायनो जों दिनैहाय बेखौनो सोलोंनि ना दिनै सामुएलखौ जेरैहाय इसोरनियाव गथायबाय जोंनि गथ'फोरखौ जों दिनै इसोरनो गथायनि जोबनायाव आं नैबे बाथ्राखौहाय बुंनो लुबैदों सासे जोङो बिमा जानोब्ला क्वालिटिस अफ ए मादार होननानै बेवहाय जोङो गुनफोर मा थानो नांगौ बि ए गुड रल मडेल जों जानो दिनै हास्थायदों जोंखौ नुनानै उननि आंनि बिहामजोफ्रा सोलोंनो हानाय बायदि आंनि बिखुनजोआ बेबायदिथार माथो जोंनि फिसाजोफ्रा सोलोंनो हानाय बायदि आंनिया बेबायदि मोजांथार माथो जों बेखौ सोलोंनि ना बि ए गुड रल मडेल जानो जों सेस्था खालामो नैथिया जाहैबाय दिनैहाय जों मोनसे बाउन्डारि सेटआप खालामनानै लानो इसोरनियाव थानाय जों आत्मिक जिबननि बाउन्डारि संसारनि थांनानै थानाय गाननाय जोमनाय समायनायनि धोन दौलतनि नङा बे बाउन्डारिया इसोरनियाव अननायजों थानाय इसोरनि हुकुमा नैबेबायदि थिनदों बिनि बारनो मोना नोङो इसोरा नोंखौ बुनो होआखै नैबेयावसो थाबथानांगोन नोङो इसोरा नोंखौ रायनो होआखै बेयावसो थाबथानांगोन नोङो मेगन सानो मोना होननानै बुंदों नों बेखौ मावनो मोननाय नङा बे बावदो सेट बाउन्डारिस एन्ड रुल्स होनना बुंदों इसोरनि हुकुमनि रदायखौ जोङो खानानै दोनो बे रेसपेक्टफुल जों मानिग्रा मानिजाग्रा जों जानो सेस्था खालामनो बि सापर्टिभ एन्ड लाभिं होनना बुंदों जोङो गुबुनखौहाय सापर्ट खालामग्रा थुलुंगा होग्रा आरो अनग्रा जों जानो सेस्था खालामनो बि पेसेन्ट होनना बुंदों जों सैसोनो हाग्रा जोंनि बिमाफ्रा गोबां दुखु खस्थ' सैसोनो हाग्रा आरोबाव जों सैसोनो हाग्रासिन जानि रागा जोंनाय बोराबनाय नांलायनाय गासैखौबो जों गारनानै इसोरनि रदाय आरो इसोरनि हुकुम बायदि जों सोलिनो सेस्था खालाम बेनिफ्राय दंबावो फरगिभनेस निमाहा होलायनाय जोंनि गेजेराव थानांगोन बिसेसके स्पेसियेलि जोंनि बिमाफ्रा दिनै बांसिन निमाहा होनायखौ जों नुनो मोनो नङाबा जों रागा जोंनो बोराबलायो अननाया बांसिन थायोखाय मानोना इसोरा बिसोरनो गोबां सैसोनो हानाय गुनखौ होदों जेब्ला गथ' सासेया जोनोम जायो सारि जायो ओरैबायदि खस्थ' सैनाङो जों हौवाफ्रा बेबायदि खस्थ'खौ जों माब्लाबा मोननाय नङा बेनिखायनो बिसोरो निमाहा होनो हानाय गोहोआ बिसोरनाव थायो होनना बुंदों बिसोर सैसोनो हाग्रा गोहोआ थायो बेनिखायनो जोंनि न'खरनि थाखाय जोंनि गथ'फोरनि थाखाय मोनसे क्वालिटि टाइम बाहायनो थाखाय जों सेस्था खालामो इसोरा अब्लाना जोंनि गथ'फोरनि गेजेरजों जोंनि न'खरनि गेजेरजों जोंनि मण्डलिनि गेजेरजों बे जोंखौहाय दैदेनगोन नामा जों जेब्ला सासे मोजां बिमा जायो जों बोसोन बिजाबनि 37 लाबनि 22 सिरियाव जों जेब्ला नायना बेयाव बेबायदि मोननो हायो बियो गावनि खुगाखौहाय मा होनामोन खुगानिफ्राय गियाननि रैसुमै बाथ्राफोर ओंखारो होनामोन सासे मोजां बाथ्रा बुंग्रा बिमायानि मोजां बाथ्रा ओंखारो जायफ्राखि इसोरनाव गियो बेनिखायनो बियो मान होजाथाव मानिजाथाव जायो होनना बुंदों दिनै सासे मोजां जायोबा शी opens her mouth with wisdom ना गियानजों बे बाथ्राखौ बुङो and the teaching of kindness is on her tongue now बिनि सालायाव बिनि खुगायाव मानि बाथ्रा ओंखारो होनना बुंदों रैसुमै फोरोंनाय बिनि अननायनिल' बाथ्रा ओंखारो सासे बिमानि खुगायाव बेबायदि जानांगौ दिनै आंनि रायलायनाय रावा माबायदि जों साननानैनो आंनि बुंनाय रावा माबायदि इसोरनि बाथ्रा बायदि थांदोंना थाखाय जों बेखौसो नायनांगौ ना बेनिखायनो बोसोन बिजाबनि 11 बालामनि 12 सिरियाव जोंखौ बुंबावदोंना अनखौ हिन्जावा मानखौ लाबोयो धोरोम गैयै हिन्जावा मानखौ खोमायो नालाय दिनै अनख'दों दिनै बेवहाय लाभिं जानांगौनो दानि जों मोनदों नङा होमबा सापर्टिभ एन्ड लाभिं मादार जानो हानांगौ जेब्ला बेबायदि जागोन बेबायदि अनख' जायोब्ला बियो मा लाबोयो ना मान रेसपेक्ट इज्जतखौ बियो लाबोयो धोरोम गैयै हिन्जावा मानखौ खोमायो नालाय जायफ्रानोखि इसोरनि हुकुम बायदि बियो थाबायनो हाया बियो अधोरोमिया होननानै बुंगोन बेखौहाय बाइबेलनि बायदिब्ला बेनिखायनो बेवहाय ए ग्रेसियास वमेन गेट्स अनार होनना बुंदों नैबेवहाय जों बुंदोंना जायफ्रानोखि इसोरनि आशीर्बाद बोरजोंहाय गावनि जिउखौहाय दैदेनो नङा होमबा बाइबेला दिनै जोंखौ मा फोरोंदों जों बेखौनो हास्थायनि जोंनि जिउआव सासे मोजां बिमा जानो मोजां आइजो जानो जों दिनै हास्थायनि दिनैहाय जों सासे मोजां आइजो जायोब्ला जोंनि इयुन जोलैनि जि जोंनि गालांनाय बिहोमा नैबे जों रायखांजाबाय थागोन आरो इसोरा जोंनि न'खरफ्राव जोंनि जिबनाव थानानै जेब्लायबो जोंखौहाय दैदेनगोन इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों आमेन गोजोन्थों